हेल' लोगोफोर माबोरै दं? दिनै आइ बिमा दुर्गानि बिदाय होनाय सान। बिदाय होनायजों बयबो सुबुंनि जिउआ मोजाङै मोजां थांनानै थाथों आरो बे बोसोराव बयनिबो साननाया जाफुंथों, बेखौ आइ बिमा दुर्गानिसिम आरज गाबो आं। आरो खैफोद आफोदाव जाहाथे बयबो दाजाथों, बेखौबो आंनि आइ बिमा दुर्गानिसिम आरज गाबो। फैदो लोगोफोर, बेनो नायलांदो, नै बेनो